खुलुमनाय सिबिनाय बयनिसिमबो जासिग्रोनाय थाबाय। दानिया लोगोफोर आपडेट लाबोनो थाखाय गोसो जादों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो, ओमफ्रायो माने लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो, जाहाथे माने गोदान गोदान भिडिअफोर नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो हायो। दायो फैदो लोगोफोर, दायो माने तामुलपुर डिस्ट्रिक्टनि जि माने आइजो माहारिफोर, बिसोरो माने जोबोद दुखु मोनदों, ओमफ्राय खुदै सारदों। बेनो जाहैबाय माने जेब्लानाखि uppl सरकारा बेबायदिनो माने सरकार दानो थाखाय, सरकार बेबायदिनो सालायनो थाखाय बेबायदिनो सिगांहाय माने इलेक्सन खालामदोंमोन। बे इलेक्सन केम्पेइन खालामनाय समावहाय बेबायदिनो तामुलपुर, ओमफ्राय गुबुन गुबुन जायगा, गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट, गुबुन गुबुन गामिफोराव, गुबुन गुबुन एरियाफ्राव बेफोरबादि माने केम्पेइन खालामदोंमोन, मिटिं खालामदोंमोन। बे समावहाय भाषण होदोंमोन जाहैबाय, जोङो माने बे लामाखौ जोङो मावनानैहाय होगोन, थांलाय फैलाय खालामनो थाखाय, बिजनेस पारपसाव मोजां सोलिनो थाखाय, ओमफ्राय दालांफोर बानायनानै होगोन, ओमफ्रायो गोबां बेबायदिनो कमिउनिकेसनफोरखौहाय होगोन होननानैहाय दायो माने बेबायदिनो माने गेदेर गोलावफ्रा, uppl दैदेनगिरि लिडारफ्रा बेफोरबायदि भाषण होदोंमोन मिटिंफ्राव। ओमफ्राय न'खर न'खर हाबनानैहाय बेफोरबायदिनो माने खोथा होदोंमोन। नाथाय दिनैहाय तामुलपुरनि आइजोफोरा बेबायदिनो खोथा होनाय बायदि मावफुंनो हायाखिसै होननानैहाय दिनै माने तामुलपुरनि माखासे आइजोफ्रा बेफोरबायदि माने दुखु मोननाय फोरमायदों, ओमफ्रायो जोबोद रागा जोंदों। ओमफ्रायो बेल' नङा, माने दिनैहाय दुखु मोनब्रेनानैहाय बेबायदिनो माने दायो uppl सापर्टार्स जानायखाय दायो माने BPF पार्टियावहाय बेबायदिनो माने बिथांमोना बेबायदिनो जइन जाबाय। आरो बेबायदिनो जों नुनो मोनदों, गोबां बेबायदिनो टंला बेफोरबायदियावहायबो दिनैहाय माने लोब हाजार हाजार मानसिफ्रा दिनैहाय BPF पार्टियावहाय दिनैहाय माने जइन जादों, जइन सेरेमनियावहाय बाहागो लादों, बेफोरबायदि आरोखि। ओमफ्राय दायो माने मानि थाखाय दिनै पाब्लिकफ्रा दुखु मोनदों, मानो दिनैहाय माने गामियारि ओनसोलनि मानसिफ्रा दिनैहाय मानो रागा जोंखांदों। दिनै माने गासैबो बिथिङावहाय माखासे मावनांगौ खामानिफ्रा थालांनायखाय दिनै माने रायजो राजाफ्रा जांख्रिखांदों आरोखि BPFआवहाय जइन जानो थाखायहाय। आरो बेबायदिनो गोबां मानसिफ्रा जइन जाबाय, जेरावबो माने जइन। ओरैहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव माने क'क्राझार डिस्ट्रिक्टआवबो माने जइन, ओमफ्राय गामि ओनसोल ओरैहाय गोबां बेबायदिनो थांनाय, चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सारियालियावबो दाख्लि थांनाय समावहाय माने जइन जाबाय 900निबो एबाब। ओमफ्रायो फैबाय ओरैहाय बेंटल आवजार 932 पिपलानो माने मानसिफ्रानो माने जइन जाबाय, निबो बारा। ओमफ्राय ओरैहाय टंला गुबुन गुबुन जायगाफ्राव दासिमाव माने जइन जागासिनो दं आरोखि। बिसोरो माने दिनैहाय माने गांखांनाय फैदों, माने रायजोआव दासिमबो माने लामा दंग' बान्दो गोबांथार बेबायदिनो रायजोआवहाय डेभेलप जानांगौमोन, नाथाय माने मानि थाखाय जायाखिसै, बेनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा मेंनाय सफैदों। आसाखौ दिनैहाय माने होनो हायिखाय दिनैहाय माने रायजो राजाफ्रा जोबोद दुखु मोनदों। ओमफ्राय दिनैहाय माने BPFआव सिगांनि फुराना सरकारावहाय दिनैहाय माने जइन जाफैदों आरोखि। बेनिखायनो माने सरकार जानानैहाय खोथा बायदि मावफुंनो हायाब्ला बेसेबांबा बेबायदिनो माने मुगैजानाय, ओमफ्राय बेबायदिनो मिनिजानाय, निन्दा खालामजानाय, बेबायदिनो रायजानाय जायो आरोखि। बेनिखायनो खोथाखौ लाखिनो हानांगौ, आरो अब्लासो माने
पाब्लिकफ्रा मोजां मोनो। पाब्लिकफ्रा माने जै रागा जोंबाय आरो दा बुंसै आरोखि। पाब्लिकफ्रा दुखु मोनबायब्ला पाब्लिकफोरनि सायावसो नालाय गेदेर गोलावफ्रा गोजौआव थांनांगौआ। बेनिखायनो माने रायजो राजाखौ मालाबाबो दाथगाय। खेबसेल' हायो लोगोफोर, खेबसेल' थगायनो हायो आरो बिनि उनावहाय मालाबाबो बियो माने देरहानो हाया आरो। बेनिखायनो जाम्बा जाम्बि नंला दानि जुगनि रायजो राजाफ्रा। सियान जाजोब्बाय, सेलफिस जाजोब्बाय दानि रायजो राजाफ्रा। गासैबो माने जाम्बालाबो जग्लालाबो माने बुजिनो हानाय पावार दङसै, सानखांनो हानाय गोहो दङसै। बिनिखायनो माने रायजो राजाफोरखौहाय माने थगायनो हाला दानि जुगाव। गोदोनि समाव माने थगायनो हादोंब्लाबो, गोदोनि समावहाय पिटिसिनि समावहाय माने गोदो गोदाय हादोंमोनब्लाबो नाथाय दा माने हाला आरोखि। बेनिखायनो दासान्दि हाला आरो। बेनिखायनो माने भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ फर वाचिं।